जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे सिरियास आरो बे बाथ्राया जाय बिथांमोना आंखौ बुंहरदों बे बाथ्रानि सायावनो आं जे नोंथांमोननि खावलायनाय बायदि आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। भिडिअआ जुदि सोरनिबा थाखाय बिस गोनां जायोब्ला अननानै खेमा होगोन होननानै मिजिंथिबाय। मानोना बे भिडिअआवहाय आं खुनु मोनसे बबेबा पलिटिकेल पार्टिखौ आं थांखिनानै बुङाखै। बयनिबो थाखाय माने गोजोन आरो माबानि थाखाय फ्रि एन्ड फेयार जाय जोंनाव मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ आं बिनि सायावसो डिसकासन खालामनो होनना बुंदों। थारमानि बाथ्राया जाहैबाय मा गोबां दिनैसिमबो रायजो राजाफोरा दिनै सन्देह दङ जे बिटिसि आव दा जानो थांनाय जे 22 तारिखआव भट जानो थांगासिनो दं सेप्तेम्बर खालि बेवहाय फ्रि एन्ड फेयार जागोन ना जाया। थारमानि जोङो गावनि भटखौ होनो थांनो थाखाय जोङो सोरबा पार्टिखौ सापर्ट खालामनायावहाय सोरबा हानजाखौ आरो सोरबा दोलोखौ जोङो मदद होनायाव जोंहा सोरखौबा गिनांगौ थाबावगोन नामा दिनैसिमबो सन्देह। बे सन्देहआ खाराखै दासिमबो रायजो राजाफोरनाव जायनि खालाव बिथांमोना बे बाथ्राखौ दिनै सिमान लाहरदों। जों गिबावनांगोन नामा जे जोङो सापज हमनानै लादो जों सोरबा पार्टि बेखि पार्टिजों जों थाफानानै जों दा खामानि मावबाय बा जों साधारन सुबुं हिसाबै जोङो बबेबा मोनसे पार्टिजों सिथाबनानै जों दा दङ। नाथाय जोङो सोरनोबा भट होनायाव जों सोरखौबा गिनांगोन नामा? जोंखौ सोरबा सिगिफैबावगोन नामा? जोंखौ सोरबा दम होबावगोन नामा? जोंखौ सोरबा लाइफ थ्रेटेनिं होबावगोन नामा? जे उमुखनो भट दाहोखा उमुखनो भट होयोब्ला दिगदार दङ नोंखौ बुनाय जागोन बा नोंखौ फोजोबनाय जागोन बेबायदि मोनसे लाइफ थ्रेटेनिं होनाय थासारिया जोंनि गेजेराव सोलिबावगोन नामा? बे बाथ्रा दा गतिके बे बाथ्रा साननायाबो थिगैनो जादों जाय बिथांमोना सानदों दिनैसिमबो गिदों। खिन्थु आंनि मोनदांनायावहाय आंनि मोनदांनायखौबो आं एसे शेयार खालामसै नोंथांमोनजों भिडिअ नाव रायज्लायसिगोन। जे बाथ्राया जाहैबाय मा आंनि मोनदांनायावहाय बिटिसि आवहाय एइबार माने टटेलि फ्रि मोनसे इलेक्सना जानो थांगासिनो दङ माने आरो लोगोसे फेयाराबो जागोन थारमाने जोङो उदांस्रि मोनगोन। उदांस्रि माने गाव गोसो जानाय बिजाथिनो जों भट होनो हागोन। नों जाय बिजाथिखौ पसन्द खालामा मानो बे बिजाथिनो भट होनो हानाय बे गोहोआ फैगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो सेन्ट्रेल लेभेलखौ नायोब्ला सेन्ट्रेलावबो जों नाहर दिनै जों मिरु लेभेलावबो जों नाहरोब्ला मिरु लेभेलावबो दिनै गोबां माखासे दाङाबाजि जादों। इलेक्सन समाव मालाबा एसे एनै एसे जानो नागिरो आरो बेफोरबायदि एसे एनै जानाया मानि थाखाय जायो जोंनाव लोंनाय जानायनि गेजेरजों बांसिन बाथ्राफ्रा ओंखारो। लोंबाय जाबाय मेल मिटिं जोब्बाय फैबाय मोनाबिलियाव एसे जिरायग्लांबाय जिरायबाय बाहाय डिसकासन जाबाय सावरायलायनाय जाबाय आरो बावहाय सोरबा बारा बुंनाय जालायबाय बिदियावनो जोंनि गेजेरावहाय तर्क बितर्क जालायनानै नांलाय खमलाया जाया नङा जायो आरो बेवहायनो उमुखखौ माबानांगौ उमुखखौ फैनांगौ उमुखखौ माबा मोनसे खालामनांगौ होननाय बाथ्रायाबो सोलिया नङा सोलिसै बा सोलियो थारमाने। दा गतिके जोंनिफ्राय बयनिबो जिउआ बेसेन दङ। बयहाबो गाव उइलिंलि गाव गोसो जानानै सोरबा सासेनो भट होनो हानाय मोन्थाय गावनि चइसजों गावनि बिबेकजों गाव जायखौ चइस खालामदों बे चइस जानाय बिजाथिनो भट होनो माने हानायनि बे राइट्सखौ होथारनांगोन। माने बे राइट्सखौ होथारनांगोन आरो बेखौ मोनफुंनो थाखाय खुनु मोनसे बबेबा पलिटिकेल हान्जाया सोरनिबा सापर्टारखौ बुनाय मानाय जानो मोननाय नङा। दिनै जों एसे सिगाङाव एसे एनै खोनाहांदोंमोन बेफोरबायदि थासारिजों सोमजिया। बेनि थाखाय आं दिनै बिटिआरआव जाय पलिटिकेल हान्जाफ्रा दिनै इलेक्सन गेलेनो ओंखारबोबाय सिगांबोबाय गासैबो पलिटिकेल हान्जाखौनो आं आखाइ खबजोबनानै आं खावलायगोन। दिनै रायजो राजाफ्रा दिनैसिम गिदों संखिदों माबा मोनसे जाबावगोन नामा माबा मोनसे जोंनि गेजेराव गिनांगौ थाबावगोन नामा बेबायदि मोनसे गिनाय फैदों। थारमाने बिथांमोननि गोसोआ संखिदों माने थांखांनाय समफोरखौ गोसोखांनानै बिसोरो दासिमबो गिनाय फैदों आरोखि। स' गतिके नोंथांमोना बे गिनायखौ माने खारहोनांगोन आरो बयखौबो उदांस्रि होनांगोन। जायखौ मोजां मोनो बेनो भट होनायखौ बुंनांगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौबो खावलायदेरबावगोन जायफोर पार्टियाव थानानै खामानि मावग्रा दैदेनगिरि नोंथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों। जायफोर ग्रासरुट लेभेलाव थानानै प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव गामियाव थानानै बा बिभिन्न सेलाव थानानै जायफोरनाखि खामानिफोर मावदों नोंथांमोनाबो सान 100 बार सान 1000 बार सान जे जोङो पलिटिकेलि मुङाव जों सोरखौबा सोगोमनाय सोरखौबा जुगुमनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनायाव जोंहा जेबो प्रफिट जाया।
जोंहा जेबो लाब जाया मानोना नोंहाबो जेबो खरपति जानाय नङा खिन्थु नोंहा खहा गोनां जागोन मानोना बे मोनसे खेलासो बे मोनसे गेम बे मोनसे फेस्टिभेल सिस्टेम होनना बुंदों इलेक्सना मोनसे फेस्टिभेल बायदि मिथिबायना दा बे जेनेबा नों 22 तारिखआव प्रग्राम मा जाबाय इलेक्सन जाबाय 26 तारिखआव रिजाल्ट फोसावगोन रिजाल्ट फोसावनायनि उनावहाय जाय सरकार दागोन दाबाय बिनि उनाव जोंहा जेबो गैला मा दंबावो जेबो गैला दा गतिके जोङो नैबे समाव जों कन्ट्रलाव थालायनानै बयखौबो सुबिदा हो आंनि खावलायनाया बिसोर बयखौबो सुबिदा हो जाय मोजां मावदों जायनि साननाय हनायफ्रा मोजां जायनि बुजिनायफ्रा मोजां जाय केन्डिडेटफ्रा माने सुबुंफोरजों खाथि सोमोन्दो थानाय खामानि मावनो आवगायदों बा मावगोन ओंखारबाय बिथांमोन बायदियानो देरहागोन बाहाय खुनु गोनो गोथो गैया बाहाय खुनु सन्देह गैया जे रायजोजों थाफानानै खामानि मावग्रा बेक्तिया जेनगोन होननाय बाहाय खुनु सन्देह गैया रायजोफ्रा मिथिगौ रायजोफ्रा दिनै रायलायसोयो हाथाय बाजार दखानाव रायलायसोयो जे सोरनो भट होगोन सोरनो मा होगोन खिन्थु बिथांमोनाबो होनो जे रिजनेल पार्टिनो भट होनांगौ होननानै बिथांमोनाबो खावलायो आरोखि दा जों नुहुरखादों रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो आं दहायनो बुंदों जों खुनु रावजोंबो जोङो माबा खालामनो नाङा नांलाय खमलाय जानो नाङा बेयो उमुक पार्टिनिसो बेयो उमुक पार्टिनि होननानै मानोना सिंगोलै सरकार दानो हानायनि क्षमता दासिमबो जायाखै बिटिसि आवहाय एइबार बे 5 बोसोर बारलांखांनायनि उनावसो जानो हागौ खोमा खिन्थु दासिमबो दिनैबो नै 22 तारिखआव जानो थांगासिनो दङ बिनि उनावबो 26 तारिखआव रिजाल्ट मोनगोन बे रिजाल्टआव खुनु अबा मोनसे पलिटिकेल हान्जाया सिंगोलै भट दानो हानायनि जेबो मोनसे गोहो थाहैनाय नङा बिथांमोना अबा रिजनेल पार्टिखौ लाफानांगोन बा नेसनेल पार्टिखौ लाफानांगोन नङाब्ला जायफोर इन्डिपेन्डेन्टलि देरहालांदों बिथांमोनखौ लाफानानै सरकार दानांगोन अब्लासो बिथांमोना जित जागोन नङाबा थांनायनि बायदि बहाबा थांनानै सरकार दालायनायसो जागोन दा गतिके बिथांमोना माने कमेन्टआव हरनाय बलेथे एसे साननो गोनांबो जादों माने बिथांमोना रिफारेन्स लादों थारमाने एसे सिगांसो एसे थांनाय मासाव आगस्ट मासाव माखासे जाथाय जालांनाय पार्टी बिसेसखौ लानानै गावजों गाव नारा नाथा जालायनाय गावजों गाव जुगुमलायनाय बेफोर थासारिखौ खोनानानै बिथांमोना गिदों थारमाने संखिदों जेन' बिनिखायनो बेखौ मोनफ्रोमबो दलनि मोनफ्रोमबो हानजानि मिरु लेभेलनि जायफोर सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि सारमोना बेखौ माने सिला मेगनजों नोजोर होयो जेन' खुनु मोनसे पार्टीनि वार्कारफ्रा दावराव दावसि खालामनानै पार्टीखौ गुबुंले खालामा पार्टीखौ बरनाम खालामा पार्टीखौ माइनास खालामनानै लाया जेसेबां हायो प्लासाव खालामनानै नाजा जेसेबांनो प्लास पइन्ट खामानि मावगोन एसेबांनो रायजो राजानि भटखौ मोनगोन नोंसोरो सैज' थानांगोन जाय पार्टीया सैज' खालामनो हागोन गुबुननि बुंनाय मानायखौहाय आरो राइट मोनसे वेजों रिप्लाय होनो हाफिनगोन बे हान्जायानो देरहागोन स' बेनिखायनो आंबो जाय रायजो राजाफोरनि गोनो गोथो बिथांमोननि कमेन्ट हरनाय बिथांमोननि गोनो दिनैसिमबो सन्देह जादों जे मा जोङो फ्रि एन्ड फेयार इलेक्सन जों होनो हागोन ना हाया सोरबा भट होनायाव सोरनिबा मिथिं दावथिङाव थांनायाव जों सोरबा जुगुम जागोन नामा सोरबा गिबावनांगोन नामा बेखौ नोंथाङा बुंनो हागोन नामा होननानै आंनाव बुंहरनायखाय आं दिनै बे भिडिअ बानायनाय जाबाय अननानै आं खावलायगोन मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जा दैदेनगिरि सारमोनखौ आरो मिरु लेभेला बिनि सायाव दिथा होनांगौ जे नोंनि पार्टीखौ सोरबा नोंनि वार्कारा जेन गुदुं गुदुं खालामनानै सोरखौबा बुनानै सोरखौबा सोनानै जेन बरनाम खालामा पार्टीखौ आं बेखौसो आंनिफ्राय आखाइ खबजोबनानै जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाखौ आंनि आखाइ माने खबजोबनानै खावलायहरनाय जाबाय थेंक इउ